Ai ơi. Hello लोगोफोर खुलुमबाय दिनै आं नै आमथिसुवानि फिथाइ जानाय एसे देखायनो नागिरदों खान्थाल गोमोन आनारस लेमस्टा आपेल थाइनै लाबोबाय थाइजौ थाइथाम फिथाइखौनो बायनो हाया बेखौनो जानोसै साब्रैजों दा बे खान्थालखौबो हाफुनानै लाग्रोसै आरो आङो गाइखेर दाखाबो बानायदों बेखौबो जागोन दा सिराजों बेखौ हानानै लाग्रोजोबनोसै नायलांबाय थादो लोगोफोर आङो बिसोरखौ हानानै लाग्रोजोबनोसै खान्थालखौ एसे हाग्रोनांगोन थावना थावाथाय न'नाथ' मोनाखै न'आवबो दंमोन गेसावजोबसोनो आनारसखौनो लेमफेरा आङो बोरायासो लेमो गैया मालाय आमथिसुवानि गामियावसो हाखांबाय आङो नै बेल' ओंखारबाय जेनेबा मेरला साब्रैजों एसे मोजां नङा बारा आनारसानो बायनाय जिनिस दाना बेखौ हाफुनसै सोर माथो गुफुरसो जों गामिनि बे आब'निमोन आथा नांनायखौनो बाथारहाय दांनो खान्थालालाय जा मोजां फिसा फिसा बेयो ओरै फोजोबनांगौ न'आवबो दंमोन देग्लाय थायाखै दालाय दानखा जाजोब्बायना आं बेखौ बारा बुरजा बरनथ'ला थाइजौ लेमसै दाना थाइजौआ माबायदि लेमखांबाय दाना आपेल लेमसै मोजां सुखानायसो बेबो हाखांबाय नै बे थाइजौ बे आपेला बे खान्थाल एसेल' लाबाय राननोसै दानिया दा गाइखेर दाखा नायनोसै आं बानायनायखौ गाइखेर दाखा नायनोसै दानिया बानायनायखौ जानोसै ओमफ्राय नै नायनोसै दाखाखौ गाइखेर दाखा आं बानायनाय 1 लिटार बायनानै दैयावसो दोनलायलायदां नै मोस्रोम हाबोना नङाबा मोस्रोमानो हाबबावदोंसो ओमफ्राय होनबाबो गुसु जायगायाव दोननांगौ बेखौ हनै माबानो नाङा दांनो नाङा सोमावनोबो नाङा गाइखेर दाखा खालामबा जाबायानो दा आं बेखौ नायनोसै आयौ दैयासो बुरथिथार दैखौ एसे गारग्रोसैसो आङो दैखौ एसे गारग्रोनांगोनहाय बांद्रायो नैबाव मुखुबनानै गारसै आयै बुरिया मोजां जाखादों बेखौ खाथ' दोनथ'नोसै दैखौ एसे गारनांगोन दैया बांद्राय ना बे गाइखेरा दै होनाय नालाय दै होआलासिनोसो मोननांगौ नै बिराद बरिया जाखादों नै नुबाय बिराद क्रिम बायदिखा नै रानसै दाना नै बरिया गाइखेर दाखा बानायनो मोनथारनाङा माबा लाबोनानै दोनबानो जायो दै गुसुआव माबायाव बिदिनो बार हाबै जिनिसाव आरो सोमावनो नाङा बेबो आं दा राननोसै नै रानबाय नै साब्रैजों बोरायानो दा बे थोरसिनिखौ जाफैजोबदोंसै बेहा बिराद जानो हायो बेलाय बे जों साथाम जाबाय बिमा फिसा बे बोरायनि नै बेखौ बोरायनो दोनसै बे गैथ'वा मानसिया जोंहा जाग्रोसै बे सिरा
बावानि सिरानो बियो सोमबाय आराम सुनानै सोमदों गोदै जाथारना बावाया ओंखायनो लाबोदां बावानि फाख्राफ्रा गोथाव जागोन सोमबाय बेखौ मोजाङै सुनानै सोमखादों फिथाइ हाबाथाय बिराद थाम्फै फैयोहाय सोर जायो सोर जाया जाथोंसै आहा लगायनो दा जानोसै आं जानोसै ओमफ्राय नैबे गुर सोर गुर होनानै जायो हाफ्लेनानै लाथोंसै ओमफ्राय नैबे सिनि आहाथ' सिनिखौसो मोजां मोनो सिनि होनोसै आंहा दा होगोन र' होनोसै नै साम'ससे होखांबाय नै साम'सनै साम'सथाम एसे गोदैबासो मोजां मोनो लगायग्रोसै गुरा नै आं गुरखौ होथ'ला बरिया जाखादोंहाय गाइखेर दाखायाबो आयै लगायखांबाय जानोसै गोदै नांगोना नाङाखै बिराद गोथाव जाखादों गाइखेर दाखाया शुक्रबार मोना मोना दोनदों बेखौ साननैजों जाजायो दा गरमाव थाम्फै फैयोहाय गोदै हाबाय नालाय मिथिखायो आं दा सिराखौ लगायनोसै आइया मुरिबो दंमोनथ' एसेल' होग्रोनायसै र' ओंखाम जानांला जाखांबाय नै गोथाव जाबाय आं दाना फिथाइखौ जानोसै फिथाइ जानोसै दाना बेनो उदै बुंखाबाय गाइखेर दाखाजों सिराजोंबो बेखौ मा जाबावनो जों थाइजौखौ जानाय गोरसै थाइजौ गोदैथार थाइजौआ Kebetulan kulit dia naros फिथाइफ्रालाय गोदैजोब आपेलखौसो एसे एसेनो दोनबाय आं Resistar apiला थाइसे थाइनैनो हानानै जाबा मेरला थाइनैल' लाबोखादोंमोन आं आपेलखौ थाइजौ थाइथाम मोननै जानोसै गोदैयालाय गोदैथार गोखैबो गोदैबो जाखांबाय लोगोफोर बेगरसो आंनि आमथिसुवानि दय माबा सिरा जानाय फिथाइ सामथाइ जानायफोरखौ नायनानै कमेन्टआव हरदो लोगोफोर मोजां मोनदों ना मोनाखै लाइक खालामहरदो आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय